लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय नै मना लाखाबाय मैगं लायनो नागिरदों आं रिजाबावहाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादों आंजों लोगोसे साइकेलजोंसो नै साइकेलजोंसो थांबाय थानोसै आरोना आङो सोरबा आंजों लोगोसे जोंहानि बारिखौ नायफानो थौदो आरोना नायलांबाय थाद' मेंगुलायबाय आं साइकेल सालायनानै लामाया सब माबाजोब्बाय मा होनो मैगं गायनाया दाबसेयावबाथाय एख' जाखायाहाय ना बिराद माबानो सबबो नै जेबो जाखाया ओमफ्राय इयाव माबाबासो न' थाफैबासो मोजां जासिगोन नै गासिबो मोजाङानो गैला मोनसेबो नै ओरैनो बायगारबाय देग्लायसो बायदोंमोन कबि गायनायावहाय ओमफ्राय नै दायो मा जाजोबखो सब नै गैला मानसि थाफैनाय बायदि जाया आरोना मानसि थाफैबासो एकदमबारे मोजां जासिगोन नै बेफोर माखाया सब दायो जोंहा बिराद लस जाबाय आरोना कबियावबो मोनदिया ओमफ्राय आरो नै दाबो सब माबाफोरानो गासिबो नै दाख्लै बावैसो बायनायमोन नालाय ओमफ्राय दाथ' गासिबो लससो जाजोब्बाय आरोना मबाइलावसो देगारगारगोन सब लस आरो जोंहा देग्लाय बहुद लस मोनसेबो मोजां गैला मानसि थाफैनाय बायदि जायाना आरो बोरमा दाउ अमा हाबफैजोबो मानसि थाफैबासो मोजां जायो आरोना सब बुस्थुआनो मानसि गैयाबा जेबो जाखाया आरोना नैबो जोंहानि खोमा बोरमाया नोंहा नैबो ओइसा लांनाया इसा राखाव लाहा लांनाया खोमा सं ओंखायनोथ' इयो ओमफ्राय इहा नै इनि बिमाया अबाव खादोबा जोंहानि कबि बारिया नै सब बोरमा जाजोब्बाय नै जों मा मोजां थानो दे बोरमाया नै माबायदि जाजोबखो सब बोरमा जाजोब्बाय नै आलु एसे बुरना लांसै आं नै दंना गैया आलुआबो आगोलो माबा मा होनो आलु गायनाय भिडिअ होदोंमोन आङो आलु हाखावलायनाया नै गैया बेखिनिल' थांदो जायाखै आलुबो बारा आलुआलाय थांदोंमोन थांनाया ओमफ्रायो मा होनो एम्फौ अरजोबदो सबनो मनासो जाखाबाय लाफाया जि मोजां जादोंमोन जानाया ओमफ्राय हाग्रायासो थुफबजोब्बाय एकदमबारे
मोजां जादोंमोन लाफायाहाय। लाफाया नै जि मोजां जाखादोंमोन। लाफायाहाय जि आराम जादोंमोन। हाग्रायासो एकदम डिस्टार्ब जाबाय नै। बरिया लाफा जाखादोंमोन। बेसर बारिनो बेसर गोजा मनासे जाबाय। गोलोमजोबखाबाय। आलु एसे बुरबाय, लाफा खाबाय, एकदमबारे गोलोमजोब्बाय नै। आं दिनै साइकेल बोराय लाना फैखादों। नै थांसै आं दायो। लोमफ्रुजोबलायबाय आं। सेसा बेदरा जोंहाना बरियाखा। सेसा बेदर मोनजालायसिगोन दिनै। ओमफ्राय नै आलुजों एवसै आरो सेसा बेदरखौहाय नै। सोर सोर सेसा बेदर मोनजायो दे खिथाहरदो आंनो। नाया बेयाव खुसिया माबा खुसिया नङा दे। थाङा ना थुरि गोजानि इयो थुरै ना थुरि। ओंख्रिया मोनसिगोन नै। आयै ना बाथोना नै। आलु गोसा होनानै जागोन जों बेखौ। उराउद बाथोन जों